वेलकाम टू माय निउ भिडिअ लोगोफोर दायो आङो नै बिजनियाव फैदों आरोना ओमफ्राय एसे बेरायनो होननानै फैदों बेनिफ्राय आरो एसे खामानिबो दं आरोना थ' बिनि थाखायनो फैनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आं दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो नायनोसै आरोना बोथोरा बिराद गुसु आरोना गोजांसो गारदोंहाय मा होनो सान्दुंबो दुङाखै माथो होनो गोजां बोथोरखा आरो सान्दुंबो दुङाखै दा गुसुआ हाला आङो ओमफ्राय नै इयाव एसे हाबनो नागिरदों आरोना बेंकआव बिजनि बेंकआव नै बिब'आ खामानि दं आरोना एसे हाबनोसै ओमफ्राय नै जोङो बेंकनिफ्राय ओंखारबाय आरोना SBI बेंकनिफ्राय ओंखारबाय लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो एसे बेरायहैनोसै आरोना बाजार गेजेराव थान्दा दासो थांनो नागिरदों नै आंखौ गोजानसो गारबायलै ओरै फैदो माजों फैखोसै होनदों ओमफ्राय जोङो नै थांगासिनो आरोना दायो माबायाव आरो एसे माबा माबि नायनोसै बिजनि बाजाराव अनलायदो बाजार गेजेराव हाबनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेगनिफ्राय ओंखारनानै थाबायबाय आरोना जोङो थाबायगासिनो दङ आं बिदि फैबायहाय एसे हासुदै मोनाखसै बेखौ हासुजोबो जोङो ओरैहाय थाबायगासिनो आरोना एसे बेरायलागासिनो आरोना लोगोफोर नैयाव हाबनो नामा होनदों गेजेरजों एसे हाबनोथ' बाजार गेजेरजों ओमफ्राय नै हाबबाय आरोना जों बाजार गेजेरजों गोजौनिखौसो गोजौ बै गोजौआवसो थागोन ओरैबा ओरै थाबायगासिनो दं आरोना एसे लोगोफोर गस्ला नाङाहाय बिदिखौ होनलायदो ओमफ्राय नै ओरैहाय दख'ना फानदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जि दख'नाखौ नुबानो लानो लुबैयो मोजां आरोना दे फास्राफ्राबो नुबानो लानो लुबैनाय आरोना गोसोजों नै लोगोफोर एसे बेरायबाय आरोना ओमफ्राय दायो थांनो ओंखारबाय आरो थाबायगासिनो आरोना गारियाव ओइखौसो दोननांगौ जादों नालाय गारिखौ ओमफ्राय दा थाबायगासिनो आरोना कम्बल फानलायबाय ओरैहाय लोगोफोरनो थाबायबोयै फैनानै बेयाव मैगं फानदों आरोना बिजनिनिफ्राय मैगं लांफानोसै लोगोफोर खमनि मोनबाय बायो खोमा होनदों आरोना खमनि मोनो ना मोना मिन्थिया आरोना ओमफ्राय जायखिया जेरावबो एखे आरोना मैगंनि दामा लोगोफोर ओमफ्राय दायो लांफानायनोसै आरोना मा लांनाय जायो मैगंखौ नायदों नै एसे होनदों लोगोफोरनो खुमब्रा आरोना नै खुमब्रा मा होनो दाउजों जानो ओमफ्राय 100 माबा बिदों एसे बिदोंथाय दाम बिदों आरोना दाउजों जानो फसायदों आरो लांनो नागिरथारदों आरो थाइसे मानि ओरैनोथ' हाखाव फानबा बायनो मोजां जायो आरो ओमफ्राय नै थाइसेखौनो लांथारनोसै आरोना जोंनिया खम जारलालायदो दाउजों जानाया लोगोफोर खुमब्रा लादो नै ओमफ्राय नै ओरैहायबो दङ दुन्दियाखौबो लाखादो ना दंमोन नै आसार बानायनोबा आंथ' बानायनो रोंखायानोसै आसारलायदो दुन्दिया लाखादो ना दुन्दिया लाखादो बे माबा थिंख्लां इयो बे मोनसे थिंख्लांखौ नाङा नांनायालाय ओमफ्राय दुन्दिया लादो ओइयाव लादो लाइ साख लाखानोसै ना लाखादोहाय दा ओंखारनो बायो माथो बुस्थुआवलाय दुन्दिया लाबानो जा गिदिर खालायदो आरो थाबायबोबाय थानायावनो थांनोसै होननानै थाबायबाय थानायावनो ओरैहाय मैगं आरोना बेंकनि खाथियाव मैगं लाबाय आरो नैयाव मेथाइ लानो नागिरदों आरोना फिसालाफोरनो मेथाइ लांनोसै आरो फिसालाफोरखौ लाबोफायाखैमोन ओमफ्राय नै चक्लेट बिहरदों चक्लेट लांसै
mahal. Ang beikon जानोसैहाय दङ ना ए 10 थाखाल' लाबाय नों 10 थाखा 30 थाखानि लादो बायनानै गारियाव गाखोनानै फैफिनबाय आरोना जोङो ओमफ्राय नै चक्लेटखौनो जानोसै आं बहा चक्लेटआ नै बियो 60 बे नङा नै चक्लेटआ चक्लेटआबो फिसा जादों मिल एन्ड नाइट बिराद गोथाव मोनो आङो लोगोफोर नैबे चक्लेटखौ मिल एन्ड नाइट मिल एन्ड नाइट आरोना बिराद गोथाव मोनो आङो आं आगोलाव आलपेनलिबे चक्लेटखौबो बिराद जायोमोन आरोना लोगोफोर गोथाव मोनथारोमोन ओमफ्राय आङो दायो मिल एन्ड नाइटखौ जायो आरोना आलपेनलिबे ना मा होनोमोनलाय बेखौ गोदै मोनथारो आङो ओमफ्राय दायो एसे बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय आरो बिब'नि एसे खामानि दंमोन आरोना बिजनियाव थांनायनि जाहोना बेनोमोन आरो आसान बायदों ओमफ्राय आङो बिजनियाव गांसे गस्ला फसायनानै गालांदोंमोनहाय लोगोफोर सोरबा बायनानै लांबाय खम जारला बिराद मोजां मोनदोंमोन सोरबा लांबाय आं लांफैथारगोन सानदोंमोन आं ओमफ्राय बेखौनो दों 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 नायनो थांथारदोंमोन आरो आङो गैया लांबाय अरसिनोबो हाया ब्रा आंलाय चक्लेट गरसेखौलाय आयु आदि हा आयु गलांलायबायसो बेदर हारा जायाना आङो मोदोमल' जायो ओंखायनो चक्लेट गरसिनो हायाखैहाय हाबाय दासो बेसेनो हाबाय नै आङो जानोसै आइदि गरसे जानो एफा गोबाव चक्लेट गरसेयावनो होनदों उखैबायहाय ओंखायनो मटरखौ जानोसै आङो मटरखौ जाबाय आं मटरानो ना माबा गोजां गैया मोनथारो गोजां बोथोरबाथाय